बेजों मोसाफाग्रा बेजों बरायबाय नोंथां बयखौबो आंनि गोदान भिडिअ आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दं आंबो दा मोजाङैनो दङ दा आं थांनो नागिरदों उदालगुरि जेरावनोखि जोंहा गोदान वेभिं खुलिदोंना सि दाग्रा दख'ना फास्रा गामसाफोर बेबायदिनो दाग्रा गोदान इन्डास्ट्रि खुलिदों वेभिं दा बेखौनो नायनो थांदों आं बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय नोंथांमोननो आं दिनै दिन्थिनोसै बहुद गोबावनि उनाव थांगोन आरो दिनै उदालगुरि दा आं ओंखारबोबाय नै दिंजिं गामिया थाबोबाय हाजो खाथियाव दा नै बिथिं दुब्लिफोर दोङो माइ दुब्लिफोर ओइथिंहाय थाबोबाय गामिया दा आं थांगासिनो थांनोसै आरोना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ ना दा उदालगुरि मोनफैबाय जोङो नै उदालगुरि टाउन बहुद डेभेलप जाबाय आरो सिगांख्रि जानायालाय उदालगुरिया टाउना दा नायनो थाङोब्ला नै लामाफ्राबो डाबल जाजोब्बाय थांनाय फैनाय मोजां जादों आरोना दा जों थांगासिनो उदालगुरि टाउननिफ्राय दसे जाग्राफोर जालांसै लोगोसे जि दाग्रा वेभिं ना बे उदालगुरियाव गंसेल' दा बेखौनो नायनो थांगासिनो ना माबायदि दायो माबायदि मेचिनफ्रा नायनोसै एसे नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय ना लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर अब्लानो बुजिगोन आरो साबसक्राइब खालाम शेयार खालाम बयबो नुनाय बायदि मिथिनाय बायदि ना नायलांबाय था रायन' जाग्रा लानोसै ड्रागना फिथाइ थायहांबाय फिथाइ थायबाय थादों ना दासो मोनजाजेनबाय बेयावनो आरोना वेभिं गोदाना उदालगुरिनिया दागासिनो नायनोसै ना गंसेल' आरो उदालगुरियाव जोंनियाव गैया नायफायदों खुन्दुं फुननाया बिदि आरोना रावबो गासैयावबो बनायगासिनो दागासिनो बेलेग बेलेग बनायगासिनो এটা কিমান টাইম লয় 2 ঘন্টা এটা এক পিছত गांसेयाव 2 घन्टा लायो आरो karennya jadi kalau menunggu tentang gue kontak lah ini kan siok
भिडिअखौ बेयाव मेरायगोन आरोना बेथिं खनसिगोन बेयाव खननानै राउन्डहाय मोजां बेयाव खननानै बेथिं माबासिगोन आरो दासिगोन खुन्दुं मुसाखाग्रा बेयो दा जों न'आव फैफिनबाय नै मोनालायबोबाय खोमसिहां नै सानाबो हाबबायानो आरोना दा खोमसिलायबो गोजानना जोंनिफ्राय उदालगुरिया बहुत गोजान जायो दा नै थांगासिनो न'आव मोजाङानो जादों जोंनि गेजेराव बेफोरबायदि इन्डास्ट्रिफोर खुलिनो हानाया जोबोद मोजां खाथि खालानि मानसिफोरा एसे खम दामफ्राव मोननो हासिगोन आरोना बुस्थुफोरखौ दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर गासिबो नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय साबायखर मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब शेयार खालामना होगोन लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होगोन आंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय थानोसै न'आव बाय